मैयाबो बिथांमोना 20-25 खानसे मटरसाइकेल लानानै रेली खालामो जों गोदाव सोरावनो आरो इलेक्टेड VCDC हब लागे लिस्टत नाम दि VCDC हब ना लागे सिगांनि मानसिफ्रा बुंलांदों बड'फानि समनिफ्रायनो बड'फानि समाव खौसेथि लानानै जौगानाय फैदों मा बै बड'फानि समाव कलेज देख्रुबदों स्कुल देख्रुबदों बैसोर समावनो बड'फायानो माखासे बर'फोरनि जाथिखौनो बोख्लायनानैसो गालांदों मानोना बै समाव रावबो बर'फोरा लेखा रोङाखै फरायनो मोनाखै ओरैनो थानांदों स्कुल कलेज देख्रुबजोबदों बिनिफ्राय सासेया बुंदों VCDC उठाई दिया নহয় इलेक्शन हब लागे तेतियाले की हब जी जातिर मानु जत আছে তেওলুকৰে VCDC হব নিজৰ ঘৰৰ লৰা ছোৱালী হব ঘৰৰ মা বাবা হব অসমত জনেকে পঞ্চায়ত আছে মানুহে অন্যায় কৰিব নোৱাৰে ইয়াতে VCDC টো নমিনেটেড হয় সেই কাৰণে জুনে যি ইচ্ছা তাকে কৰে ৰাইজৰ প্ৰতি একাউন্টেবল নহয় সেই কাৰণে 125তম সংশোধনী আমি ইতিমধ্যে ব্যৱস্থা নিছো যে VCDC টো ইলেক্টেড হব লাগে একদম বৰালি মাজ হয় মই কলো নহয় কোনো বিজেপি বিলাকো হব না লাগে চেয়াৰমেন এটুত এবিলাকত সোমাবই না লাগে মই বিজেপি মানুহবিলাককো কৈছে নলবাৰীত যদি সবে অৰুণোদয় পাব পাৰে জালুকবাৰীত যদি সবে অৰুণোদয় পাব পাৰে সবে প্ৰধানমন্ত্ৰীৰ ঘৰ পাব পাৰে বিটিচিত কিয় নোৱাৰে এই কাৰণে মই বিজেপি মানুহকো কৈছো যে ইলেক্টেড VCDC হব লাগে লিষ্টত নাম দি VCDC হব না লাগে আৰু এটো বিটিচি ৰাইজে বিচাৰিছে এটো মোৰ কথা নহয় আৰু বিজেপি হলো ভুলটো ভুল जोंहा सिगाङाव गिबियाव जोंहा VCDC गैयामोन आरो जोंबो दा गफोराव गोदारै हाबनाय हिसाबै VCDC जोंबो मोनसिगोन बिनि दारै जोङो गामि ओनसोलाव जि जौगाथायनि स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ जों मोननो खाबु मोनसिगोन आरो जोंबो दा बिथोराव ओनसोलाव जेराव लामा गैया दालां गैया मन्दिर गैया बायदिसिना आसनि गैया जेबोखौ मोनाखै बेफोर जायगाखौ जों लासै लासैनो सुंलायनानै खाबुखौ मोनसिगोन लिस्टत नाम দি VCDC হব না লাগে আৰু এটো বিটিসি ৰাইজে বিচাৰিছে এটো মোৰ কথা নহয় আৰু বিজেপি হলো ভুলটো ভুল এটো বিজেপি হলে 7 খুন মাফ এটো মোৰ সিস্টেমত নাই বিজেপিয়ে বেয়া কাম কৰিলেও বেয়া মই বেয়া কাম কৰিলেও বেয়া আমি কোনো ভগৱান নহয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই বেয়া কাম কৰিলেও বেয়া বিজেপিয়ে বেয়া কাম কৰিলেও বেয়া VCDC বিলাকক কৈ আছো যে VCDC বিলাকে ভালো কৰিছে বেয়াও কৰিছে VCDC বিলাকৰ দ্বাৰা দি ভাল কামো হৈছে ৰাইজৰ হৈ কিন্তু ভাল কাম কৰা ইয়াৰ লগতে মানে ভিতৰুৱাভাৱে বেয়া কামো চলিছে তাৰ মানে দুৰ্নীতি এইবিলাকতো প্ৰায় নোহোৱা নহয় হয়ও অসমতো পঞ্চায়ত বিলাকৰ দ্বাৰা দি ৰাইজৰ হৈ ভাল কামো হয় গ্ৰাম উন্নয়নৰ কাৰণে কিন্তু পঞ্চায়তৰ যিবিলাকে দায়িত্ব লোৱা কোনবা চেয়াৰমেন মেম্বাৰ সেক্ৰেটাৰী এইবিলাকৰ মাজত মানে প্ৰায় ঘটালা কৰা দুৰ্নীতি কৰা এইবিলাকতো মানে পোহৰত আহি থাকে এতিয়া VCDC তো এই ধৰণৰ দুৰ্নীতিটো পোহৰত আহাটো একো অস্বাভাৱিক নহয় একো আচৰিত হ'ব লগা নহয় मा बै बड'फानि समाव कलेज देख्रुबदों स्कुल देख्रुबदों बैसोर समावनो बड'फायानो माखासे बर'फोरनि जाथिखौनो बोख्लायनानैसो गालांदों मालायफोर टिकेट पार्टिजों लोब्बा लानोनो नाङा नोंनो ओंखार मोनसे खामानिखौ जाफुंनो थाखाय बा नोङो मोनसे खामानियाव नों हेंथा मोनदोंबा नोंनो खामानिखौ मावनो नाजा नोंनो थां नोंनो अफिसाव थां गन खाथि गंसेखौ ओरैनो सिफायनो हायो नाथाय गन खाथि गंसेखौनो ज' खालामोब्ला बेखौ सिफायनो हाया थिग बेबायदिनो जोंबो खौसे जायोब्ला जोंखौ नाग्रेबनो हानाय नङा नाथाय मोनसे औवा बोग्रा थेलानि साखानि स्प्र'खौ सिफायनायलाय हागोन नामा थसेखौ हानाय नङा बेनिखायनो आं बुंनो सानदों जों बे फिसा फिसा फाथो सिनाखौ जथायनो नाजानायनि सोलायै गावनो साफा मोनफा मोनफा बै साइकेल थेला साखानि स्प्र'क बायदि जानो नाजायोब्लानो जों गेरेमसा माहारिखौ दानो हागोन आं दिनैनि जानाय प्रग्राम बेयाव बाथ्रा दान्थे बादायलायनायाव बाहागो लादों आंनि मुङा नरेश्वर बसुमतारी दिनैनि बाथ्रा दान्थेलायनायनि टपिकआ जाहैबाय गेरेमसा बर' माहारि दानायाव खौसेथिनि गोनांथि आङो एगेन्स्ट दा मोशननि जानानै बुंनो सानदों सिगांनि मानसिफ्रा बुंलांदों बड'फानि समनिफ्रायनो बड'फानि समाव खौसेथि लानानै जौगानाय फैदों मा बै बड'फानि समाव कलेज देख्रुबदों स्कुल देख्रुबदों बैसोर समावनो बड'फायानो माखासे बर'फोरनि जाथिखौनो बोख्लायनानैसो गालांदों मानोना बै समाव रावबो बर'फोरा लेखा रोङाखै फरायनो मोनाखै ओरैनो थानांदों स्कुल कलेज देख्रुबजोबदों बिनिफ्राय सासेया बुंदों मोस्रोमा ज' जानानै थिखांनो हायो बिथाङा मोस्रोमखौ नुफेराखै जानो हागौ मोस्रोमा गावनि मोदोमनि अजननि 50 गुना बांसिन थिखांनो हायो बियो हारसिंनो बे खोथाखौ मिन्थिना मिन्थिया बिथाङा बिनिफ्राय बुंदों एकर्डनि खोथा बुंलांदों एकर्डआ मा मोनथाम एकर्ड जालांबाय दिनैसिम बर'फोरनि गेजेराव बर'फ्रा जुदि खौसेथि दंमोनब्ला बेयाव मानो मोनथाम गाहाम एकर्ड जालांखो मोनसेयावनो मानो गनाय लायाखै दिनै जोंहा हांखोनि खोथा बुंदोंब्ला
हांखोखौबो जोंहा मोननै दाबिदों रमान स्क्रिप्टबो दाबिदों देबनागिरि दाबिदों बेफोरखौबो मानो गनायनानै लायाखै मोनसेखौनो मानि थाखाय मोननै बिनि उनाव मोनसेयानो जानांदों गिबियाव जों साननानै नायोबा जाय हांखोजों फरायबोदों बे हांखोफोरा मामोन एसामिसजों फरायनानै लिटारेचार लिरबोदों थुनलाइ लिरबोदों बिनि उनावसो गावनि उनाव सोरजिदों रमान स्क्रिप्ट दाबिदों मा दाबिदों बेयाव मा खौसेथि नांदों दिनै खौसेथिजोंसो मुलुगाव गावनि हारिखौ सिनायथि होनो हागोन बे नङा दिनै मा जों गेलेनायनि बिथिङाव हलिचरनमोन बिनिफ्राय मोसानायनियाव प्रनिता सरगयारिमोनखौ नुदों जोङो बिसोर सिनायथि जानो हादों हायाखै बिसोरजों सोरबा बर'फ्रा खौसेथि होननानै सोरबा स्टेजाव मोसाहैफादों फोथाराव फुटबल गेलेहैफादों नामा सोरबा थांफादों जानो हादों बिदि बियो जाथावगौ नामा बेफोर खोथाफ्रा बेबोथ' जाथावनो हायाना जों मा जायो मिथिबाय खौसेथियाव थाबाय थायोब्लाना इन्डिभिजुवेल थट्स माने हारसिङै साननो हानाय माखासे पावारफोरखौ खोमानानै लायो हमनानै लाबाय मोनसे सिचुएसन जादों बे सिचुएसनखौ सल्भ खालामनो थाखाय जोंनो मा नांगौ सासे मानसिया बिराद मोजां सल्युसन मिथिगौ खिन्थु इउनिटिया खौसेथिया बेखौ गनाया होनबा बै समाव मा जागोन मोनसे गाज्रि सल्युसनबो लानो हागौ खौसेथिनिफ्राय मानो होनबा गनायलाया आंनि बुंनायखौ बेसेबां बुंनानै फोजोबबाय गोजोन्थों थेंक इउ आंनि मुङा मुस्रि पिंकुराज गयारि आं बीच कलेजनिफ्राय फैदों दिनैनि बे बादायलायनायाव आंबो बाहागो लादों आरो दा बे बादायलायनायनि आयदा हिसाबै दं गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनांथि दङ आं दा पर्दा मसननि जानानै बुंनो सानदों औ जोंनो गेरेमसा बर' माहारि दानायाव खौसेथिनि गोनांथि दङ मानो होननानै बुङोब्ला मोनसे हारिखौ जौगाहोनोब्ला मोनसे हारिखौ मोजाङै दावगाहोनोब्ला बेनि थाखाय खौसेथिया जोबोद गोनां बेनि थाखायनो जोंबो बर'नि जिखिनि मुलुगाव जिखिनि बर' सुबुंफोर दं बयबो खौसे जानानै हारिनि थाखाय खामानि मावोब्ला हारिखौ सिबिनो रोङोब्ला हारिखौ अनोब्ला जोंनि हारिया दावगागोन जोङो बेनि थाखाय जोंनि हारिनि सुबुंफोरा जोंनि हारिनि राव थुनलाइ हारिमु बायदि बिथिङाव जोङो खामानि मावनांगोन खौसे जानांगोन आरो जोंनि हारिखौ मुलुगाव सिनायजानाय खालामनांगोन अब्लासो जोंखौ मुलुगनि गुबुन गुबुन हारिफोरा मान सनमान होगोन नाथाय जुदि जोंनि हारिनि सुबुंफोरानो खौसे नङाब्ला जोंखौ गुबुना गाख्रेबनो सम लायनाय नङा जोंखौ बयबो गाख्रेबनो नाजागोन जोंनि जायगायाव फैनानै जोंखौ नाख्रेबफैगोन दानि जुगाव ओरैनोब्लाबो गोहो गोराया गोहो गैयैखौ नाख्रेबनो जुजिखायो थिग बेबायदिनो जोंबो खौसे नङाब्ला जोंखौ नाख्रेबगोन जेरैहाय गन खाथि गंसेखौ ओरैनो सिफायनो हायो नाथाय गन खाथि गंसेखौनो ज' खालामोब्ला बेखौ सिफायनो हाया थिग बेबायदिनो जोंबो खौसे जायोब्ला जोंखौ नाख्रेबनो हानाय नङा आरो दुखुनि बाथ्राया बिसोरदि दानि समाव जोङो जोंनि बर' माहारिया गोबां बिथिङावनो गावस्रालायनायखौ नुनो मोनो जेरै धोरोमनि बिथिङावनो नायाथों मानो बैयो बाथौ बैयो ख्रिस्टान बैयो माबा ब्रह्म होननानै जोङो जोंनि गोबां जायगायाव जोङो सोंखारलायनायखौ नुनो मोनो गावस्रालायनायखौ मोनो आरो राजखान्थि बिथिङावथ' मा बुंनो जोङो राजखान्थि बिथिङाव गोबां गावस्रालायनायखा जोंनि गेजेराव मोनसे समाव मोननै राजखान्थि हान्जा दंमोन नाथाय दा मोनथाम राजखान्थि हान्जा जाबाय दा जोङो मोनथाम राजखान्थि हान्जायाव गावस्रानानै दङ दा बेनि थाखायनो जोंखौ जोंनि लोरबांथिनि थाखाय माखासे मिरुनि राजखान्थि हान्जा रायजोनि राजखान्थि हान्जाया जोंनि गेजेराव हाबसननो सुबिदा मोन्दों बे जोंनि बर' हारिनि मोनसे जोबस्रांनायनि लामा जेरैहाय जों जारिमिनाव नुनो मोनो भारतनि आन्दामान निकबर आइलेण्डआव ब होननाय मोनसे हारि दंमोन जाय हारिया दिनै जोबस्रांलांनो हमबाय आरो जुदि जोंबो सांग्रां जायाबा मोनसे समाव जोंनि हारियाबो जोबस्रांलांनायनि लामायाव फैनो हागौ आरो जोङो जारिमिनाव जोंनि बर'नि गेजेराव गोबां गोरोबथा जालांबाय जेरैहाय खोनानो मोन्दों बिएससि बिटिसि बिटिआर गोरोबथा बेफोर गोरोबथाया मानि थाखाय जादों जोंनि बर'नि खौसेथिनि थाखायसो आरो जुदि जोङो इयुनावबो बर'फोरा खौसे जानानै खामानि मावोब्ला जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिन गोरोबथाखौ मोनबावनो हागोन जोंनि बर' सुबुंफोर राजखान्थि हान्जा माहारियारि आफाद गासिबो खौसे जायोब्ला जोङो बेनिख्रुइ साबसिन हामसिनै आरोबाव गोरोबथा खालामनो हागोन आरो जानो हागौ जोङो जोंनि सिमां बड'लेण्ड आलादा रायजो सोरजिनाय सिमां बे सिमाङाबो जोंनि गेजेराव जाफुंनो हागौ आंनि बुंनांगौ एसेनोसै गोजोन्थों गेरेमसा माहारि दानोब्ला जों खौसेथिनि गोनांथि दं जुदि खौसेथिनि बाथ्रा बुंनानै गावहा लिडार जाहैसै अब्ला गावनि फिल'सफि आइडिअल'जिया आलादा जाहैसै होनबा जों बे जाम्बा जाम्बिफ्रा ओरैनो थादो ओंखायनो बारा लाजोबजाया बिथांमोना गावसोरनि फिल'सफिजों थांगोन बिथाङा आरो बाथ्रायाव दङ जे लंकायाव थांबा राबन जायो बे बाथ्राया सैथो लंकायाव थांबा मानो राबन जाया जोंनाव दिनै गोबां सानसुमै मेलेमजिबि बिथांमोना जोंनाव गामि फैनानै बर'फ्रा खौसे जानांगौ एबार बाराव आंनोनो भट हो बेफोरबायदि बाथ्रा बुंफैगोन नाथाय जेब्ला जोङो बै सासे लिडार मानसिखौ जोङो जेब्ला एमपि एमएलए मन्त्रि सिट जानायनि उनाव जोङो लोगो हमहैनो थांगोन अब्ला बिथांमोना जोंखौ गेटनिफ्रायनो जोंखौ सोआ जोङो बिथांमोनखौ अनेक मान होनानै जोङो बिथांमोनखौ खौसे खालामनानै जोङो भटआवबो देरहाहरो नाथाय बिथांमोना खौसे नांगौ होननानै अनेक बाथ्रा बुंथिनानै देरहालांसेयावबो जों जाम्बा जाम्बि मानसिफोरखौ गेटनिफ्रायनो सोआ आरो गावसोरखौ लोगो मोनो गावस्रा समानो गैया अब्ला बे खौसेथिनि बाथ्राया माजों फैगोन आरो बे नंगौ जे पलिटिकेल सिस्टेमाव जोंहा अपोजिसन पार्टिया थाथारनांगोन मानो होनोबा बेनो सोरबा आंल' सासे खौसेथि जानानै आं लिडार जानानै सोरबाया आंनि फिल'सफि आइडिअल'जिखौ मोजां मोनगोन बे नङा मानो होनोबा बै अपोजिसन पार्टिया गावसिनि मालाय सिस्टेमजों थागोन आरो बे बिथांमोना गावसिनि जे आंनि गोरोन्थि माखासे जे आं सिफ जायोबा बा लिडार जायोबा आंनि गोरोन्थिखौ होननानै बुंगोन आरो बिथांमोना बुंदों जे मासे मोस्रोमा जुदि ज' जानानै मोनसे फिसा बुस्थु थिखोनो हायोबा होमबालाय बे अन्थाइ थाइसेखौ मानो थिखोनो हाया
मानो थिखोनो हाया अन्थाइखौबो थिखोनो हानांगौ ज' जानानै थिग बेबायदिनो जोङो खौसेथिनि गोनांथि गैलाया जोङो बर' माहारि हिसाबै गावबागाव मावदां जा जेखिजाया बिथिङावनो इक'नमिकेलि राजनितिकेलि जेखिजाया बिथिङाव जोङो जौगाहोनांगोन आरो जोंनि जे जायटेक मोननाय बुस्थुफोरखौ जोङो इन्टारनेसनेलसिम जोङो दैथायहरनांगोन अब्लानो जोंनो गावनो गाव जौगागोन आरो जोंखौ बुहुमाव जोंखौ सिनायगोन बर' माहारिफ्रा गावसोरनो मावो दाङो जायो आरो बिथांमोना जौगाबायबो आरो मा बुंदों बिथांमोना बर' माहारिखौ खौसे जानांगौ गावसोरनो बुंबाय एबा बावनो होलांगोन बिसोरो ओइ बर' माहारिफोर खौसे जादों बर'फ्रा गैला सेस जाबाय बिसोर होनगोन दा थांबानो सेस जाहैगोन गावनि बिदा फंबायजोंनो मोजां सोमोन्दो गैया बावलाय मा खौसेथिनि बाथ्रा बुंदों बिफाखौ सालाफ्रा सनमान होनो रोङा अबेखौ खौसेथिनि बाथ्रा बुंदों गामियाव सासे मोजां एक्टिभिटि गावनि आखल आखुखौ मोजाङै फोसाबना लानो हाया मा बुंदों आरो जोङो बे गोबां आफादफोरा माहारि आफाद आरो जेखिजाया पलिटिकेल पार्टिया मानि थाखाय जोनोम जायो जों बेखौबो हमनानै लानो गोनां मानो होनोबा मोनफ्रोम जे आफादानो बबेबा पलिटिकेल पार्टिजों इनभल्भ जाबाय बर' हारियाव दा बिसोरनि फिलसफि आइडियलजि आलादा जाबाय बर' हारियाव गावस्रालांनायनि थेंक इउ मोजाङैनो गासै सार मेडाममोन लोगोसे गासै आंनि आंगो लोगो नोंथां गुबुन गुबुन फरायसालिनिफ्राय फैनाय थान्दै बिथांमोन आङो दिनै बे बाथ्रा दान्थाइ बादायलायनायाव पर्दा मसनि जाना बुंगोन जोंहा होखानाय बायदियै आइडिया दङ जे गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनां दं जोंनो बर' मोनसे माबाखौ खौसेथिखौ जोंनो गोनांथि दङ मानोना जों मोनसे खामानिखौ हारसिं माब्लाबाबो मावनो हाया बाबा दिनैनि बे प्रग्रामखौ लाना बुङोबा बेखौनो एग्जाम्पल महरै लानो हागोन जों बे मोनसे प्रग्रामखौ सोरबा सासे मानसिया सामलायनो हागोन नामा बेवहाय खौसेथि गैयाबा बोरै साक्सेसफुल जानो बेलाय आरो एग्जाम्पल महरै मोनसे बुंबावोबा गासिबो आखायाव आं मोनसे दोंसे खुन्दुं होगोन दा बे दोंसे खुन्दुंखौ नोंसोर गासिबो सिफायजोबनो हागोन नाथाय जुदि आं बे खुन्दुंखौ फाननानै गिदिर खालामना होयोबा नोंसिनि आखायाव नोंसोर बेखौ सिफायनो हानाय नङा थिग बेबायदिनो जोंनि बर' हारियाबो खौसेथि जायोबा गुबुन हारिफ्रा जोंखौ जेबो माबानो हानाय नङा गाग्लोबनो हानाय नङा बेबायदि आरो दानि जे कारेन्ट सिचुएसन बुंदों जे पलिटिकेल पार्टिनिखौ लानानै मालाय पलिटिकेल पार्टिजों लोब्बा लानोनो नाङा नोंनो ओंखार मोनसे खामानिखौ जाफुंनो थाखाय बा नोङो मोनसे खामानियाव नों हेंथा मोनदोंबा नोंनो खामानिखौ मावनो नाजा नोंनो थां नोंनो अफिसाव थां नोंनो पलिटिक्सबो गेले मालायखौ आसा खालामना लाब गैया दानि जुगाव सोर मालायनि मा खामानि मावना होदोंलै दानि जुगाव बेखायनो नोंसोरनो ओंखारनांगौ बा जोंनो ओंखारनांगौ पलिटिक्सनि खोथाखौ बारा बुंनो नाङा जोंनो ओंखार नोंसोरनो ओंखारब्ला बेवहाय मालायनि आइडियलजिजों माबाजोंथ' मिलायखायाना बा मोनसे हारिखौ दाफुंनायाव गाव गावनि आइडियलजिया माब्लाबाबो सोलिखाया बेवहाय कमन आइडियलजि नांगौ जायो कमन इन्टारेस्ट बयनिबो इन्टारेस्ट जाहाथे आंबो एग्रि नोंबो एग्रि बेबायदि दा बेबायदिखौनो जोङो कमप्रमाइस खालामलाया होमबा जोंनि गेजेराव मा जाखो बे खौसेथियानो गैला होमबा दा मोनसे जोंनि जे बर' हारि बेखौ खौसेथियाव लाबोनो माबा गेरेमसा हारि दानो थाखाय जोंनो खौसेथिखौ नांगौ जायो आरो आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों गेरेमसा बर' माहारि दाफुंनायाव बर'फोरनो खौसेथिनि गोनांथि दङ दा आङो एगेन्स्ट मसननि जानानै बुंनो सानदों आं बुंगोन खौसेथिनि अनगायैबो बर' हारिया जौगानो हायो मानो हाया खौसेथिनि अनगायैबो जों जौगानो हायो जेब्ला साफा बर' सुबुङा गाव गावखौ सासे साक्सेस सुबुं खालामनो हायो जेब्ला साफा बर' सुबुङा सासे सुबुं सम्पद जाहैनो हायो अब्लानो जों गेरेमसा माहारिखौ दानो हागोन जोंनो खौसेथिनि गोनांथि गैलाया दिनै जेब्ला सासे सुबुङा खौसेथिनि मोन्थोरजों खामानि मावनो ओंखारबोयो समाजखौ फोसाबनो ओंखारबोयो अब्ला बैनि माइन्डआ एसेब्लाबो डिस्ट्रेक्ट जालाङो गावनि केरियारनि फारसे सासे सुबुं सम्पद जानायनि फारसे मोनसे फेट जे लामाजों थांनांगौमोन बे लामाया एसेब्लाबो डिस्ट्रेक्ट जालांनायखौ जों नुनो मोनो दा खौसेथिनि बाथ्रा बुङै जों खौसेथिखौ बांद्राय इम्परटेन्स होबाय थायोब्ला बेबायदिनो माखासे जेंना नुजाथिगोन दा बेनिखायनो जों बयबो खौसेथिनि बाथ्राखौ बांद्राय इम्परटेन्ट होआलासे जेब्ला गाव गावनि केरियार दानायाव गोसो होगोन जेब्ला गाव गावखौ सासे सुबुं सम्पद महरै सोरजिनो नाजागोन अब्लानो जों गेरेमसा हारिखौ दानो हागोन दिनै सासे सुबुङा गेरेमसा हारि दानायाव सुबुं सम्पद जानानैनो गावनि कन्ट्रिबिउसनखौ होनो हागोन दा जों गुदि फरायसालियाव फरायनो मोनबोदों गोदोनो जे मोनसे गनखौ हारसिङै सिफायनो हाया बेखौ मोनसे गनखौ हारसिङै सिफायनो हायो नाथाय खाथबब्ला बेखौ सिफायनो हाया नाथाय आं बुंगोन मोनबा पार्टिसिनाखौ जथायोब्ला बेखौ गोरलैयै सिफायनो हागोन नाथाय मोनसे औवा बोग्रा थेलानि साखानि स्प्र'खौ सिफायनायलाय हागोन नामा थसेखौ हानाय नङा बेनिखायनो आं बुंनो सानदों जों बे फिसा फाथोसिनाखौ जथायनो नाजानायनि सोलायै गाव गावनो साफा मोनफा बै साइकेल थेला साखानि स्प्र'क बायदि जानो नाजायोब्लानो जों गेरेमसा माहारिखौ दानो हागोन दिनै जोंहा खौसेथि नांगौ होननानै गोबां बायदिसिना बिथिङाव सुबुंफोरखौ होबथायो दिनै इंलिस मिडियामाव सोनायनिफ्राय लानानै गुबुन हारिजों हाबा जानायसिम होबथानाय रेस्ट्रिक्सनानो रेस्ट्रिक्सन जेरावबो रेस्ट्रिक्सन दा नै बेफोरबायदिखौ बोखारोब्ला येस आं बुंगोन बर' मिडियामजोंबो साक्सेस जानो हायो नाथाय सोरबा सासे इंलिस मिडियाम लाइनजों थांनो नागिरदों बेखौ होबथानांगौ मा गोनांथि दं बेखौथ' होबथानाङा ना बेखौ थांनो हो दिनै आं बुंगोन जेब्ला सासे सुबुङा इंलिस मिडियाम फरायनानै सासे IAS जायो जोंनि बर' सुबुं जाय बेखौ होबथादोंमोन इंलिस मिडियाम फरायनो नागिरदों बै सुबुंनो बेखौ आर'नाइ सोनानै फरायगोन बेनो रावबो सोंनाय नङा जे नों मा मिडियामाव फरायदोंमोन होननानै बेखौ आं दिनै क्लियार खालामना होनो हायो दिनै नोंथांमोनहा बुंगासिनो खौसेथिनि गेजेरजों बिटिआर मोन्दों बिटिसि मोन्दों आं बुंगोन खौसेथिया जास्ट मोनसे एक्सकिउस वार्डसो जों जोंनि टारगेटआव सौहैनो हायाखै बेनिखायनो खौसेथि होननानै जों एक्सकिउस होलायलायबाय थायो दा
जों बयबो गावबा गावनो गावनि केरियारखौ गोसोनानै सुबुं सम्पद जाहैब्लानो जों जौगानो हागोन दा जों खौसेथि होनबाय थायोब्ला हारिया गेरेमसा फाख्रि बिफां बायदि जानो नागारै मोनसे देबदारु बिफां बायदिसो गोजौ स्लेब जालांगोन गुदियावल' बयबो बर' इन्टारनेशनेल लेभेलाव नेशनेल लेभेलाव हारिखौ रिप्रेजेन्ट खालामग्रा रावबो थाहैनाय नङा आंनि बुंनांगौआ एसेनोसै गोजोन्थों बिराद मोजां बिदिन्थि होदों फंबाया आखाइ खबना खुलुमबाय गिबियावनो प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएल दोलोखौ आङो आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय मानोना बिथांनि दैदेननायाव बिसिडिसिनि सेक्रेटारि पस्टखौ दिनै सारा आसामावनो गोथार आनजादजों लानानै रावबो थाखा फैसा होनालासिनो दिनै साख्रिखौ मोननो थांबाय आरो जोंनि ग'फ्रावबो साबासिम साख्रिखौ मोनबाय होननानै आं खोनानो मोनदों बेनिखायनो आं गिबियावनो बिथां प्रमद बर' सारखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा साबायखर थाबाय मानोना 17 बोसोराव हाग्रामा महिलारि दैदेननाय बिपिएल दोलोआ बिसिडिसिआव सेक्रेटारि पस्टखौ दिहुननो हायाखैमोन दिनै नाथाय 4.5 बोसोरावनो मानगोनां प्रमद बर'आ बिसिडिसिनि पस्टआव सेक्रेटारि साख्रिखौ होनो हाबाय रोजा रोजा बिथांखौ आङो गोसो गोरबोनिफ्राय साबायखर थाबाय बिसिडिसिआ मोनसे गामि खुंथाय बेनि दारै सरकारनिफ्राय फैनाय पन्सायतनि फान्डजों लोगोसे बिटिआरनि फान्डआबो थागोन आरो गामिनि जि इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट लामा दालां बायदिसिना आसनि बेफोर आसनिखौ मावनायनि खाबुखौ नैबे बिसिडिसिआव मोननाय जायो दा बेखायनो जोंहा सिगाङाव गिबियाव जोंहा बिसिडिसि गैयामोन आरो जोंबो दा ग'फोराव गोदारै हाबनाय हिसाबै बिसिडिसि जोंबो मोनसिगोन बिनि दारै जोङो गामि ओनसोलाव जि जौगाथायनि स्किमफोर दङ बे स्किमफोरखौ जों मोननो खाबु मोनसिगोन आरो जोंबो दा बिथोराव ओनसोलाव जेराव लामा गैया दालां गैया मन्दिर गैया बायदिसिना आसनि गैया जेबोखौ मोनाखै बेफोर जायगाखौ जों लासै लासैनो सुफुंलायनायनि खाबुखौ मोनसिगोन आरो दा बेनिखायनो आङो प्रमद बर' सारखौ लोगोसे इउपिपिएल दोलोखौ रोजा रोजा साबायखर होनायनि खारना बेनो जे बिथाङा जोंनि ग'फोरसिम सोनानै होबाय आरो ग'फोरसिम हाबनाय लोगो लोगो जोङो जोबोद गोजोनदों बेनिखायनो प्रमद बर'खौ जोङो हांख्रायबावदों ग'फोराव नुजाफैनांगौ आरो खोनानो मोनदों जोंना बिपिएफनि चिफ बिपिएफनि प्रेसिडेन्ट मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङाबो फैनो नागिरदों आं लासिं मोनदों बिथांखौ जेराव बिथाङा दासिमबो बिटिसिनिसो चिफ जागोन होनना बुंदों बिटिआरनिखौ प्रमद बर'सो होनना बुंदों बे बिथाङा खिन्थु जोंनि बे ओनसोलाव जोंनि बे ग'फोर ओनसोलाव हाबफैनायनि अधिकारानो गैया जों बिथांखौ दिक्टार होदों बिथाङा हाबफैयाबा मोजां आरो हेलिकप्टारनि खोथा बुंदों हेलिकप्टार लानायखौ जों समाव जानो गोनां गैलिया मानोना जोंनि बे ग'फोरा जोंना एयारपर्टआनो दंखायो एयारपर्टनिफ्राय हान्था मेला खालामो आरो बिथांनि हेलिकप्टारखौ नायनो जोङो बेवहाय हांखुर जायाखै रावबो बिथाङा फैयैयानो मोजां मानोना बेवहाय ग'फोराव जेबो बेले बेजे खालामनांला बिथाङा बेवहाय जों गासैबो 95% जोङो दा इउपिपिएलआव जों ज' जाजोब्बाय बिथाङा बाव फैनानै जेबो जोंखौ थगाय थसि खालामनो हाला बिथाङा जोंखौ मेगन सादों बिथाङा जोंखौ नेवसियो बिथाङा जोंखौ मुगैयो 533 बर'फोर थैनायनि बिनिमयाव बिथाङा जोंखौ ग'फोरखौ दासिमबो हाबजानो बायो आरो बिनि स्टाफआ जेरै अमरसिं ब्रह्ममोन बायदि दावराव देख्रेबमोन बायदि मानसिया दासिमहालागैबो ग'फोरनि बेरेखायै बाथ्रा बुंबाय थायो बे ग'फोरखौ हाबजानो बानानै बाथ्रा बुंबाय थायो बेनिखायनो मानगोनां बिथां हाग्रामा महिलारिखौ जों बेवहाय फैजानो जों साबजानाय मोनाखै बिथाङा फैयैयानो मोजां मानोना बिथाङा बिटिसिनिसो बेनो जोंनि बिटिआर हाबफैयानो मोजां आं बेखौ खावलायनो थाबाय मैयानि दिनाव एपिपिआबो मोनसे धुमकेतु बायदि हरखाबै आबिर्भाब जाफैदों बेवहाय उद्देश्यखौ जों जेबो बुजिया मानो सिटिं स्टार खालामदों जोंनि खौसेथिखौ मानो सिफायनो नागिरदों जोंनि आब्रुथिखौ मानो सिफायनो नागिरदों जों बुजिया मैयाबो बिथांमोना 20-25 खानसे मटरसाइकेल लानानै रेलि खालामबाय गोदाव सोरावनो आरो साधारन भटारफोरखौ भ्रमित खालामनो थारमाने भुल लामाजों दैदेननो थाखाय बिथांमोना फरायसंना खालामनो सेस्था खालामबाय थादों आं मानगोनां भट होग्रा रायजो राजाखौ आं खावलायनो लुबैदों बिथांमोनजोंबो जोङो गिदिंफानो प्रयोजन गैया मानोना इउपिपिएलआ जोंनो बे ग'फोरखौ सोना होबाय बेनो जोंनि बिफा हिसाबै जोङो प्रमद बर'खौसो फोथायो आरो प्रमद बर'जों थानाया मोजां होननानै आङो बयखौबो मानगोनां रायजो राजाखौ खावलायो बिथांमोननि जि मिसनाय दानि खोथा नङा सिगांनिफ्रायनो माबा खालामबाय थानांगोन दाबो सेस्था खालामबाय थानांगोन जोङो दा बेवहाय बिसोरो गोजावनो फोरों गैला बिसोर थगायसुला फानदायसुला आरो जातिखौ बिसोरो बांगोखौबाव खोलैनो नाजाग्रा मोनसे हानजासो बेनिखायनो आङो दा बिटिआर होननाय लोगो लोगो जोंनि आंगोनि ग'फोरसिम हाबफैबाय जोंनि थै होनायनि फिथाइखौ जों मोनबाय जोंनि खस्थ'नि जों फिथाइखौ मोनबाय बेनिखायनो इउपिपिएल दोलोखौ जोङो बयबो गोसो गोरबोजों जों बरायनानै लानांगौ आदर खालामनांगौ जोङो सनमान होनांगौ जों दैदेनगिरिफोरखौ जोङो सनमान होनांगौ आं खावलायदों मानगोनां रायजो राजाफोरखौ बयबो बुजिनानै जाहाथे बे खेबाव जोङो
इ पिपल दोलोखौ भट होनानै आरो आद्रा थानाय खामानिफोरखौ मावफुंजोबनो हानो थाखाय आङो जों रायजो राजाफोरखौ भट होनानै देरहासार खालामनो थाखाय बवाफोरनिफ्राय मोनसे रेकर्ड लाखिनानै जोङो देरहाहोनो थाखाय आङो मानगोनां रायजो राजाफोरखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमनाय सिबिनाय आं बावहरबाय उठाই দিয়া নহয় ইলেকশ্যন হ'ব লাগে তেতিয়াহ'লে কি হ'ব যি জাতিৰ মানুহ য'ত আছে তেওঁলোকৰে VCDC হ'ব নিজৰ ঘৰৰ ল'ৰা ছোৱালী হ'ব ঘৰৰ মা বাবা হ'ব অসমত যেনেকৈ পঞ্চায়ত আছে মানুহে অন্যায় কৰিব নোৱাৰে ইয়াতে VCDC টো নমিনেটেড হয় সেইকাৰণে যোনে যি ইচ্ছা তাকে কৰে ৰাইজৰ প্ৰতি একাউণ্টেবল নহয় সেইকাৰণে 125তম সংশোধনী আমি ইতিমধ্যে ব্যৱস্থা নিছোঁ যে VCDC টো ইলেক্টেড হ'ব লাগে একদম বৰালি মাছ হয় মই ক'লো নহয় কোনো বিজেপি বিলাকো হ'ব নালাগে চেয়াৰমেন এইবিলাকত সোমাবই নালাগে মই বিজেপিৰ মানুহবিলাককো কৈছোঁ নলবাৰীত যদি চবে অৰুণোদয় পাব পাৰে জালুকবাৰীত যদি চবে অৰুণোদয় পাব পাৰে চবে প্ৰধানমন্ত্ৰীৰ ঘৰ পাব পাৰে BTCত কিয় নোৱাৰে সেইকাৰণে মই বিজেপিৰ মানুহকো কৈছোঁ যে ইলেক্টেড VCDC হ'ব লাগে লিষ্টত নাম দি VCDC হ'ব নালাগে আৰু এইটো BTC ৰাইজে বিচাৰিছে এইটো মোৰ কথা নহয় আৰু বিজেপি হ'লেও ভুলটো ভুল এইটো বিজেপি হ'লে 7 গুণ মাফ এইটো মোৰ চিষ্টেমত নাই বিজেপিয়ে বেয়া কাম কৰিলেও বেয়া মই বেয়া কাম কৰিলেও বেয়া আমি কোনো ভগৱান নহয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই বেয়া কাম কৰিলেও বেয়া বিজেপিয়ে বেয়া কাম কৰিলেও বেয়া VCDC উঠাই দিয়া নহয় ইলেকশ্যন হ'ব লাগে তেতিয়াহ'লে কি হ'ব যি জাতিৰ মানুহ য'ত আছে তেওঁলোকৰে VCDC হ'ব নিজৰ ঘৰৰ ল'ৰা ছোৱালী হ'ব ঘৰৰ মা বাবা হ'ব অসমত যেনেকৈ পঞ্চায়ত আছে মানুহে অন্যায় কৰিব নোৱাৰে ইয়াতে VCDC টো নমিনেটেড হয় সেইকাৰণে যোনে যি ইচ্ছা তাকে কৰে ৰাইজৰ প্ৰতি একাউণ্টেবল নহয় সেইকাৰণে 125তম সংশোধনী আমি ইতিমধ্যে ব্যৱস্থা নিছোঁ যে VCDC টো ইলেক্টেড হ'ব লাগে একদম বৰালি মাছ হয় মই ক'লো নহয় কোনো বিজেপি বিলাকো হ'ব নালাগে চেয়াৰমেন এইবিলাকত সোমাবই নালাগে মই বিজেপিৰ মানুহবিলাককো কৈছোঁ নলবাৰীত যদি চবে অৰুণোদয় পাব পাৰে জালুকবাৰীত যদি চবে অৰুণোদয় পাব পাৰে চবে প্ৰধানমন্ত্ৰীৰ ঘৰ পাব পাৰে BTCত কিয় নোৱাৰে সেইকাৰণে মই বিজেপিৰ মানুহকো কৈছোঁ যে ইলেক্টেড VCDC হ'ব লাগে লিষ্টত নাম দি VCDC হ'ব নালাগে আৰু এইটো BTC ৰাইজে বিচাৰিছে এইটো মোৰ কথা নহয় আৰু বিজেপি হ'লেও ভুলটো ভুল এইটো বিজেপি হ'লে 7 গুণ মাফ এইটো মোৰ চিষ্টেমত নাই বিজেপিয়ে বেয়া কাম কৰিলেও বেয়া মই বেয়া কাম কৰিলেও বেয়া আমি কোনো ভগৱান নহয় হিমন্ত বিশ্ব শৰ্মাই বেয়া কাম কৰিলেও বেয়া বিজেপিয়ে বেয়া কাম কৰিলেও বেয়া VCDC বিলাকক কৈ আছো যে VCDC বিলাকে ভালো কৰিছে বেয়াও কৰিছে VCDC বিলাকৰ দ্বাৰা দি ভাল কামো হৈছে ৰাইজৰ হৈ কিন্তু ভাল কাম কৰা ইয়াৰ লগতে মানে ভিতৰুৱাভাৱে বেয়া কামো চলিছে তাৰমানে দুৰ্নীতি এইবিলাকতো প্ৰায় নোহোৱা নহয় হৈও অসমতো পঞ্চায়ত বিলাকৰ দ্বাৰা দি ৰাইজৰ হৈ ভাল কামো হয় গ্ৰাম উন্নয়নৰ কাৰণে কিন্তু পঞ্চায়তৰ যিবিলাকে দায়িত্ব লোৱা কোনোবা চেয়াৰমেন মেম্বাৰ সেক্ৰেটাৰী এইবিলাকৰ মাজত মানে প্ৰায় ঘোটালা কৰা দুৰ্নীতি কৰা এইবিলাকতো মানে পোহৰত আহি থাকে এতিয়া VCDC টো এই ধৰণৰ দুৰ্নীতিটো পোহৰত অহাটো একো অস্বাভাৱিক নহয় একো আচৰিত হ'ব লগা নহয় মূল কথাটো হ'ল এতিয়া VCDC এটা নন কনষ্টিটিউচনেল এটা ইনষ্টিটিউচন হয় সেইটো এটা কনষ্টিটিউচনেল ইনষ্টিটিউচন বনাব লাগে ফেয়াৰাই বনাব লাগে তাৰমানে পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো ইয়াত আনিব লাগে সেইটো বনাবলৈ হ'লে ভাৰতৰ সংবিধানটো এমেণ্ডমেণ্ট কৰিব লাগিব আৰু পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো আমাৰ ইয়াত BTCত এপ্লাই কৰিব লাগে আৰু এই পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো এপ্লাই কৰিলেহে ইয়াত স্থায়ীভাৱে আমি নিৰ্বাচন পাতিবৰ কাৰণে এটা ব্যৱস্থাটো পাম গতিকে নম্বৰ 1 এতিয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া দেৱে যেটো দুৰ্নীতি ৰোধ কৰাৰ এটা ছাত্ৰ হিচাপে এটা উপায় হিচাপে বৰ্তমান মনোনীত মেম্বাৰবিলাকৰ দ্বাৰা দি পৰিচালিত হোৱা VCDC বিলাকক তেখেতে এটা কনষ্টিটিউচনেল বডি হিচাপে বনাবৰ কাৰণে এটা ফেয়াৰাই ফুল ফ্লেজড ইনষ্টিটিউচন আনিবলৈ কনষ্টিটিউচন এমেণ্ডমেণ্ট কৰাৰ দ্বাৰা দি নিৰ্বাচন পাতিবলৈ যেহেতু ঘোষণা কৰিছে সেইটো মষ্ট ৱেলকাম ওৱান ডে ৱেলকাম হিজ ষ্টেটমেণ্ট আৰু ইমিডিয়েটলি সেইটো হোৱাটো আমি বিচাৰোঁ PPF দলে আগৰ পৰাই হাগ্ৰামা মহিলাৰী সাহাবৰ আমলতেই আমাৰ পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো এপ্লাই কৰিব লাগে আৰু VCDCত ইলেকশ্যন পাতিবৰ কাৰণে চিষ্টেমটো মানে এক্সিকিউট কৰিব লাগে বুলি এটা বিল পাছ কৰি পেলাই পঠিয়াই দিছিল অসম চৰকাৰলৈ কিন্তু অসম চৰকাৰে সেইটো সেই সময়ত বিলখিনি তেওঁলোকে গুৰুত্ব নিদিয়াকৈ সেইটো পেলাই দিয়াৰ কাৰণে আজিলৈকে সেইটো মানে কি নহ'ল মানে কাৰ্যক্ষেত্ৰত সেইটো পৰিণত নহ'ল সেইটো যাতে নহয় এইবাৰ ডাইৰেক্টলি অসম চৰকাৰৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়াই নিজে যেহেতু ভেৰি মাছ ইণ্টাৰেষ্টেড আৰু তেখেতে ফ্ৰম এটা একশ্যন এণ্ড ইনিচিয়েটিভ ল'ব আৰু ইয়াৰ দ্বাৰা দি মানে আমাৰ এইটো এটা ইলেক্টেড বডি হিচাপে আমি পোৱাৰ ব্যৱস্থাটো হ'ব বুলি মোৰ এটা দৃঢ় বিশ্বাস VCDC বিলাকক কৈ আছো যে VCDC বিলাকে ভালো কৰিছে বেয়াও কৰিছে VCDC বিলাকৰ দ্বাৰা দি ভাল কামো হৈছে ৰাইজৰ হৈ কিন্তু ভাল কাম কৰা ইয়াৰ লগতে মানে ভিতৰুৱাভাৱে বেয়া কামো চলিছে তাৰমানে দুৰ্নীতি এইবিলাকতো প্ৰায় নোহোৱা নহয় হৈও অসমতো পঞ্চায়তবিলাকৰ দ্বাৰা দি ৰাইজৰ হৈ ভাল কামো হয় গ্ৰাম উন্নয়নৰ কাৰণে কিন্তু পঞ্চায়তৰ যিবিলাকে দায়িত্ব লোৱা কোনোবা চেয়াৰমেন মেম্বাৰ
ছেক্ৰেটাৰী এইবিলাকৰ মাজত মানে প্ৰায় ঘোটালা কৰা দুৰ্নীতি কৰা এইবিলাকতো মানে পোহৰত আহি থাকে এতিয়া BCDCটো এই ধৰণৰ দুৰ্নীতিটো পোহৰত অহাটো একো অস্বাভাৱিক নহয় একো আচৰিত হ'ব লগা নহয় মূল কথাটো হ'ল এতিয়া BCDC এটা নন কনষ্টিটিউচনেল এটা ইনষ্টিটিউচন হয় সেইটো এটা কনষ্টিটিউচনেল ইনষ্টিটিউচন বনাব লাগে ফেয়াৰাই বনাব লাগে তাৰমানে পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো ইয়াত আনিব লাগে সেইটো বনাবলৈ হ'লে ভাৰতৰ সংবিধানটো এমেণ্ডমেণ্ট কৰিব লাগিব আৰু পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো আমাৰ ইয়াত BTCত এপ্লাই কৰিব লাগে আৰু এই পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো এপ্লাই কৰিলেহে ইয়াত স্থায়ীভাৱে আমি নিৰ্বাচন পাতিবৰ কাৰণে এটা ব্যৱস্থাটো পাম গতিকে নাম্বাৰ 1 এতিয়া অসমৰ মুখ্যমন্ত্ৰী ডাঙৰীয়া দেৱে যেটো দুৰ্নীতি ৰোধ কৰাৰ এটা ছাত্ৰ হিচাপে এটা উপায় হিচাপে বৰ্তমান মনোনীত মেম্বাৰবিলাকৰ দ্বাৰা দি পৰিচালিত হোৱা BCDC বিলাকক তেখেতে এটা কনষ্টিটিউচনেল বডি হিচাপে বনাবৰ কাৰণে এটা ফেয়াৰাই ফুল ফ্লেজড ইনষ্টিটিউচন আনিবলৈ কনষ্টিটিউচন এমেণ্ডমেণ্ট কৰাৰ দ্বাৰা দি নিৰ্বাচন পাতিবলৈ যেহেতু ঘোষণা কৰিছে এইটো মষ্ট ৱেলকাম ওৱান ডে ৱেলকাম হিজ ষ্টেটমেণ্ট আৰু ইমিডিয়েটলি সেইটো হোৱাটো আমি বিচাৰোঁ PFF দলে আগৰ পৰাই হাগ্ৰামা মহিলাৰী চাহাবৰ আমলতেই আমাৰ পঞ্চায়তী ৰাজ ইনষ্টিটিউচনটো এপ্লাই কৰিব লাগে আৰু BCDCত ইলেকশ্যন পাতিবৰ কাৰণে চিষ্টেমটো মানে এক্সিকিউট কৰিব লাগে বুলি এটা বিল পাছ কৰি পেলাই পঠিয়াই দিছিল অসম চৰকাৰলৈ কিন্তু অসম চৰকাৰে সেইটো সেই সময়ত বিলখিনি তেওঁলোকে গুৰুত্ব নিদিয়াকে সেইটো পেলাই দিয়াৰ কাৰণে আজিলৈকে সেইটো মানে কি নহ'ল মানে কাৰ্যক্ষেত্ৰত এইটো পৰিণত নহ'ল সেইটো যাতে নহয় এইবাৰ ডাইৰেক্ট গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়া BTC কি বস্তু সেইটো নাজানেই ভাল কৰি BTCৰ বিষয়ে তেখেতৰ জ্ঞান কিমান আছে মই নাজানো কিন্তু BTCত যোৱা 4.5 বা 5টা বছৰত কি কাম হৈছে গৌৰৱ গগৈ যদি ইয়াত কিছুদিন ঘূৰে তেতিয়া গম পাব কিন্তু তেওঁলোকৰ দিনত BTCৰ কাৰণে যি ধন আহিছিল সেই ধন কেনেধৰণে ইয়াত ৰাইজৰ টকাৰে কি ধৰণে কেইজনমান ব্যক্তিয়ে ইয়াক মানে নিজৰ পকেট গৰম কৰাই নহয় গোটেই নিজৰ স্বাৰ্থৰ কাৰণে ইয়াৰ ফাণ্ড ডাইভাৰ্চনৰ পৰা আৰম্ভ কৰি গোটেই একেবাৰে খুঁটে মূলে খাই পেলাইছিল সেই কথাটো গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়াৰ কংগ্ৰেছৰ দিনৰ চৰকাৰৰ সেই কলা অধ্যায়বিলাক BTCবাসীয়ে পাহৰি নাযায় কাৰণ BTCত এটা পৰিৱৰ্তন নতুন দিনৰ সূচনা হৈছে আৰম্ভণি হৈছে আৰু BTCত আৰু কিছু কাম কৰিব লগা আছে আৰু যিটো কাম কংগ্ৰেছে হয়তো 2003 চনত BTC হোৱাৰ পিছত 2020 চনলৈ কংগ্ৰেছৰ চৰকাৰ মাত্ৰ 4 বছৰ বাদ দিয়ক বাকি সময়ছোৱাত গোটেই কংগ্ৰেছৰ চৰকাৰ তেওঁলোকৰ চৰকাৰৰ দিনত BTCক সম্পূৰ্ণ এলাগি কৰি BTCক মাইয়াৰ দৃষ্টিভংগীৰে চাই যি ধৰণে BTCৰ প্ৰতি কংগ্ৰেছে অন্যায় কৰিছিল তাৰ জবাব কংগ্ৰেছৰ হয়তো গৌৰৱ গগৈ ডাঙৰীয়া বা কংগ্ৰেছ দলে নিশ্চয় দিব লাগিব